खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाबा अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय खुंफुंनायाव देरहासार जानो हानाय फारियै सेथि मासियाव चिरां जिल्ला फानबारिनि गंगोना हारिमु हानजा आरो नैथि मासियाव बिजनीनि सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार हानजाया देरहासार जानो हादों। देरहासार जानाय मोन्नैबो हानजानो मैया बड'लेण्ड रादाबनि मावख'आव बान्थाखौ गथायबाय। नैथि खौराङाव दङ। चिरां जिल्ला एबसुनि बाखनायथाव हाबा। चिरां जिल्लानि सापागुरि आरो बेंटल गेटआव थानाय माखासे इउनिसेक्स सेलुन एनएसपिएनि हेंथायै गोख्रों राहा लादों। चिरां जिल्ला एबसुआ थांनाय माखासे समनिफ्रायनो चिरां आरो बङाइगावआव थानाय इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारनि मुङाव आथोनारि फानलाय बायलाय खालामनायखौ मिथिनानै मैया चिरां जिल्ला एबसुनि गोख्रों हानजाया चिरां जिल्ला आरो बङाइगाव मोननै जिल्लानि इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारफोरखौ नायबिजिरो आरो माखासे आइजोफोरखौ हमनानै चिरां पुलिसनि आखायाव गथायो। थामथि खौराङाव दङ। उदालगुरि जिल्लानि राङापानि प्राइमारियाव सा 35नि बांसिन बिपिएफ आरो बिजेपिनि मावथिफोरा इउपिपिएलआव हाबदों। गोदानै इउपिपिएल हानजायाव हाबनाय सोद्रोमाफोरखौ टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरा बरायनानै लायो। बे हाबाफारियावनो 37 नं दोनस्रि ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि, राङापानि प्राइमारिनि आफादगिरि दनजित बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि प्रदीप नार्जारी, गाहाय नेहाथारि सुकुमार उपाध्याया, अर्गेनाइजिं सेक्रेटारि काकुति राभाया बाहागो लायो। ब्रैथि खौराङाव दङ। चिरां जिल्ला रुनिकाटानि सानजारां मडेल क्लास्टार लेभेल फेडारेसननि सिङाव थानाय हाथिसार बिसिडिसिनि मुलाम्फागिरिफोरनो सेतु मावथांखिनिफ्राय 28 सा नखरनो बोरमा आरो 25 सा नखरनो अमा रानना होयो। बे हाबाफारियावनो 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया बाहागो लायो। बाथि खौराङाव दङ। गसाइगावनि खासियाबारियाव बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारि। कक्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारीनि दैदेननायजों जुमदुवार मण्डलनि बानजायनायाव खासियाबारियाव बिजेपि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 300 सो सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जाफैयो। जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ एमसिएलए राजिब ब्रह्म, कक्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिद्यासागर बसुमतारी, नेहाथारि राहुल नार्जारी बिथांमोनजों लोगोसे जुमदुवार मण्डल बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै बरायनानै लायो। द'थि खौराङाव दङ। बड'लेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों मैया लाइमोन सांग्रांथि मावबादा खुंफुंदों। कक्राझार हिनजावसा फरायसालिमायाव मैया सानसेनि हाबाफारिजों फरायसालिमानि फरायसाफोरखौ लाना बड'लेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों लाइमोन सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, लोगोसे कक्राझार हिनजावसा फरायसालिमानि लेङाइ गोरायुं। बेनि अनगायैबो बड'लेण्ड आखाइ इसान बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ। मैया गोथार मंगलबार बारायाव मिरु बाथौ थानसालि, गुवाहाटी बाथौफुरियाव सनितपुर जिल्लानिफ्राय सा 200नि बांसिन बाथौ सिबियारिफोरा आर'ज गाबफैदों। बोसोन बिबुंथि लाखियो आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथां आरो लोगो आफादगिरि मोनाराम बर', गाहाय गोथारि काशिनाथ स्वर्गियारी बिथांमोना बाहागो लाफैयो। दाइनथि खौराङाव दङ। दैज्लां बोथोरा समखिखांनाय लाबोदों गरेस्वराव। दैज्लां बोथोरा सौफैनाय लोगो लोगोनो गिखांदों गरेस्वरनि दैमा जिंनि रायजोफोरा। बोसोरफ्रोमबो दैबानाया बुसावलांनाय फुथिमारि दैमा सेरनि निउ काउरबाहा गामिनि रायजोफोरा गिखांदों। दैज्लांनि समाव सिगांनो दैबानायाव गावनि न' बां हा हु खोमानो गोनां जादों। बकटपारा सुबानि खमैबो 50 नखरफोरा रायजोनि बेबादि सिलिंखारनि उनावबो माथावरि बानायनो दासिमबो गोसो होआखै। दै दोन बिफाना जायगानि सुबुं थान्दैया दैबानानि समाव रेसन होनानैनो बिबानखौ एंगारो होनना अजद दैखांदों। नसुंनि रायजोफोरा दैबानानि जेंनाखौ अरायथा सुस्राङाब्ला निउ काउरबाहा सुबाया मान सावगारिनिफ्रायनो गोमालांगोन होनना समखिदों रायजो राजाफोरा आरो माब्ला राहा लागोन बेखौ समासो फोरमायगोन। गुथि खौराङाव दङ। गसाइगाव इउपिपिएल दोलोआव गोदानै हाबनाय सोद्रोमानि सायाव नंखाय फोसावनायनि सायाव खेंफोरथि। कक्राझार जिल्लानि मागथाइगाव बिसिडिसिआव 17 मे सनिबारखालि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बिपिएफनि मागथाइगाव प्राइमारि कमिटिनि मावथि सोद्रोमा नुर इस्लामा नेमखान्थि बायदियै इउपिपिएल दोलोआव हाबो। नुर इस्लामा इउपिपिएलआव हाबनायनि उनावनो मागथाइगाव बिपिएफ प्राइमारि कमिटिनि माखासे मावथिफोरा
मोनसे खौरां मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों दि नुर इस्लामआ सासे खर'आरि बेरामि आरो दोलोनि सासे सांग्रां सोद्रोमाबो नङामोन होनना आफादगिरि बिरेन नार्जारिया दाबि खालामो। फोसावनायनि सायाव फिननाय होनानै नुर इस्लामआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामदों, आं BPFनि सासे सांग्रां सोद्रोमामोन। मागथाइगाव गुदि आफादनि सासे सोद्रोमा महरै आं गोबाव समनिफ्रायनो दोलोनि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लाबोगासिनो दं। आंहा सोद्रोमानि फोरमानलाइबो दं। आं UPPLनि हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै UPPL दोलोनि सायाव फोथायनाय दं। बेनिखायनो आं बे हानजायाव हाबबाय आरो बे दोलोआवनो थासिगोन होनना खेंफोरथि होदों। 10थि खौराङाव दङ। सनितपुर जिल्लानि हिरिम्बापुर गामिनि सोमश्री बसुमतारिया गावनि फिसाजोजों लोगोसे गोमानानै दं। सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि हिरिम्बापुर गामिनि थागिबि बबेन बसुमतारिनि बिसि सोमश्री बसुमतारिया गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाजोजों लोगोसे थांनाय 16 मे खालिनिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो सोमश्री बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9395907795 आरो गुबुन मोनसेबाव 8473071771 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों। नखरनिफ्राय